खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान फालिथाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारियाव बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे 26थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो खुंफुंजानाय बायदि देग्लायबो बायदि बायदि थुनलाइयारि आरो हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे जोबथा हाबाफारि एबा गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो भाइस चेन्सेलर प्रफेसर बिएल आहूजा बिथाङा। लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लायो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एबा थुनलाइयारि कनिष्क हाज'वारि आरो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा। आज जो है बोडोलैंड विश्वविद्यालय में जो बोडो लिटरेरी जो सिंपोजियम चल रही थी, जो वर्कशॉप चल रही थी, उसका समापन हम करने जा रहे हैं। और इसमें हमने जो 5 बोडो साहित्य विजेता थे, साहित्य अकादमी के विजेता थे, उनको सम्मानित किया है। और बच्चों ने 2 दिन बोडो साहित्य के बारे में, बोडो कल्चर, बोडो की क्या धार्मिक भावनाएं हैं, बोडो के क्या क्या कला हैं, इस सब का प्रदर्शन किया, आपस में विचार विमर्श किया और काफ़ी सौहार्दपूर्ण वातावरण में, काफ़ी पीसफुल इन्वायरमेंट में ये सारे के सारे कार्यक्रम संपन्न हुए। और इसके लिए मैं शिक्षकों को, बच्चों को, आप सभी को, मीडिया कर्मी को बहुत बहुत बधाई देता हूँ। और अब थोड़े ही दिनों में बच्चों के एग्ज़ाम भी आने वाले हैं, तो अब बच्चों को मैंने कहा है कि थोड़ा वो एग्ज़ाम पर भी ध्यान दें और साथ ही साथ जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस है उसको पढ़ना चालू करें, क्योंकि आने वाले जो 5 साल हैं वो आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग लैंग्वेज पर ही होंगे। इवन हमारे साहित्यकारों को भी बहुत बड़ा चैलेंज है कि हम किस तरह से आर्टिफिशियल इंटेलिजेंस में अपने बोडो के जो बोडो क्षेत्र के जितने भी हमारे पॉजिटिव पॉइंट्स हैं उनको कैसे हाईलाइट करें, कैसे हमारे साहित्य को ऊंचा उठा सकें और कैसे बोडो की प्रगति के बारे में विश्व को बता सकें। तो आर्टिफिशियल इंटेलिजेंस का इसके लिए हमें सदुपयोग करना है। जिनको नहीं आता है उनको इसका उपयोग सीखना है। मशीन लर्निंग में हमारे को जाना पड़ेगा। इसलिए बच्चों को मैंने ये आगाह किया है कि कोर्स वर्क के साथ साथ अपनी डिग्री के जो भी उनका विषय है उसके साथ साथ आर्टिफिशियल इंटेलिजेंस और किस तरह से ये डिजिटल अरेस्ट वगैरह होता है ये भी पढ़ें, ताकि शांति से अपने जो है समय अपने जो जिंदगी है वो गुजार सकें, इस क्षेत्र को उन्नत बना सकें, खुद को उन्नत बना सकें, अपने पेरेंट्स का नाम ऊंचा कर सकें। धन्यवाद। गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जे जोंनि नैबे फालिबाय थानाय मोनसे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जे नोंसोर मिडियानि थ्रुयै खबर जे जानांगौ बेनि थाखाय गोजोननाय थाग्रोबाय आरो। औ, मैयानिफ्रायनो जोङो जोंनि नैबे 16 नभेम्बर 16 नभेम्बर जाय 16 नभेम्बरा जोंनि बर' राव सान आरो बियो एखे समावनो बियो मा जोंनि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे मोननैजों ज' लोगो लानानै जोङो 16 नभेम्बरखौ बर' राव सान होननानै जों फालियो। आरो एखे समावनो जोंना मा दंबावो, जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव बर' लिटारेरि ससाइटि होननाय मोनसे दं, बसलिस, माने बर' स्टुडेन्ट थुनलाइ आफाद जोंहा मोनसे दङ आरो बे फैयै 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 दिनैनि दिनाव बियो 26 बोसोर माने 26 बोसोराव आगान होफैबाय, माने अलरेडि 25 बोसोरखौ कमप्लिट खालामबाय आरो। दा बियो कमप्लिट जों बेखौ मिथिगौ 25 बोसोर बारनाय लोगो लोगो मोनसे दुनियाव मोनसे सोलिनाय मोनसे दङ जोंहा सिलभार जुबिलि होननाय, बे रुफाथि नोगोर रुफाथि मायथाइखौ जोङो बेजों लोगोसे जों दिनै फालिदों। मोनसे जाहैबाय बर' राव
सान आरो मोनसेया जाहैबाय बर' थुनलाइ आफाद जोनोम साननि दिन आरोबाव नैबे मोनथाम आरो रुफाथि मायथाइ जों जयै बेखौ फालिनाय जादों साननैनि प्रग्राम लानानै मैया सानसे थांबाय 16 नभेम्बराव दिनै माखासे बादायनायनि गेजेरजों माखासे प्रग्रामा जोबलांबाय आरो माखासे सेमिनारबो जाना थांखांबाय आरो दिनै दा फैयै फैयै मोनसे क्लोजिं सेरेमनि बे जाहैबाय अपेन सेसन बे जागासिनो दं दा जों गासिबो जिनिसखौ नायबोयोबा आराम्भनिफ्राय मैयानिफ्राय ओरैबायदि मोनसे मोजां मोनसे समायना मोनसे कालारफुल माखासे प्रग्रामजों मोनसेनि उनाव मोनसे जोबलांबाय आरो बे प्रग्रामाव जोङो माखासे एफिलिएटेड कलेजेसफोरखौ जों मोननो हादों जोंनि खावलायनाय बादियै इनभाइटेसन बादियै बिथांमोना आवगायबोनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बेखौ जाफुंसार होनायाव आरो बियो एक्चुअलि सानना नायोबा एफिलिएटेड कलेजनि साथ्रफोरा बयबो ज' फैलायलायनानै जुदि बाव जइन खालामफैयोब्ला जोङो मोनसे बिराद मोजां डिसकासननि गेजेरजों माखासे बादायलायनायनि गेजेरजों जों माखासे क्रिएटिभिटि माखासे खामानिखौ लानो हायो बा जाफुंसार होनो हायो थुनलाइयाव बर' राव आरो थुनलाइयाव जोङो कन्ट्रिबिउट खालामनो हायो आरो माखासे क्रिएटिभिटि खालामनायनि गेजेरजों जोङो कन्ट्रिबिउसनखौ होनो हायो नोंथाङा बे इउनिभारसिटिनि सासे रेजिस्ट्रार महरै बे सिगाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां बेले बेजे जेंनाया सोमजिबाय थादोंमोन आथिखालाव नोंथांमोना गोदान भाइस चेन्सेलरखौ मोननो हाबाय दायो मुलुगसोलोंसालिनि थासारिया माबायदि दा बुंनो थाङोब्ला आगोलावबो सेरखम बायदि एथ'ग्राब मोनसे क्रिटिकेल माबायाव थांद्रायाखै बे फिसा फिसौ माखासे प्रब्लेमखौ लालायनानै माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानायाव माखासेफ्रा जेनेबा स्पेसियेलि मोनसे इउनिभारसिटिया एग्जाम ब्रान्चआ थिग थाब्लानो गासिबो जिनिसा थिग जालांजोबो दा एग्जाम ब्रान्चआव माखासे जिनिसा सालायनायाव एसे दिगदार जादोंमोन बेयो दा कमप्लिटलि जोङो दस्रा सासे इफिसियेन्ट मानसिखौ दोननायनि गेजेरजों एग्जाम ब्रान्चनिफ्राय प्रब्लेमानो सल्भ जाबाय दा मोजाङै मोजां थांगासिनो दङ आरो दानि गोदान भिसि जोंना प्रफेसर बिएल आहुजा फैनानै बिथाङा जेखिनि मावनांगौ गावनि मावनांगौखिनिखौ मावगासिनो दङ जोङो गावजों गाव कअपारेसननि गेजेरजों मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जों जेसे हागौ एसे मावलांनो सेस्था खालामगोन फैबाय थानाय दिनाव दासिम बेबायदि सेरखम बायदि प्रब्लेम जों फेस खालामनाय जायाखै बाथ्रायाव आथिखालाव जोबोद गोनांथार जाना फैबाय गुबुन इउनिभारसिटिनि कम्पारिजन माबायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिया दायो बेसेबां दा क्वालिटि इडुकेसनावथ' खुनु कमप्रमाइज थानो नांखाया जोंनि इउनिभारसिटियाबो क्वालिटि इडुकेसननि बेलायाव जों खुनु पटेबो जों खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा जेसे हागौ एसे एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय एकाडेमिक साइडआव जों नायगोन हागौमानि मोजाङै मोजां क्वालिटि इडुकेसनखौ होनायखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय बेराफारफ्रोमनिफ्रायबो जिखिनि मिजार लानांगौ जेबादि खामानि मावनांगौ बे मथे मावनानै जोङो आवगायलांगोन आरो क्वालिटि इडुकेसनखौ जोङो बयनोबो होगोन आरो साथ्रफ्रा जाहाथे बेखौ मोजाङै मोजां मोननो हायो बेखौ जोङो मिजारखौ लागोन आरो गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय थारैनो आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आङो 2001आव फरायफैदोंमोन 2003आव ओंखारलांदोंमोन दा बे हिसाबै दिनै जे आंखौ नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि आरो बर' थुनलाइ आफाद सानजों लोब्बा लाखिना जाफुंनाय जुथुमा बेहाय लेंहरदों बेनि थाखाय आं गिबियावनो जोबोद साबायखर होयो फैनो लुबैगासिनोमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सासे फरायसा हिसाबै बे मुलुगसोलोंसालिनिफ्रायनो आङो गोबांखिनि अननाय सनमान मोनलांदों बे समावनो जोंखौ फोरोंगिरि बिथांमोना प्रफेसार इन्दिरा बर' मनरन्जन लाहारि सार बिजिरगिरि सार आरो बानेश्वर सार बिथांमोना जोबोद अननानै जोबोद जोथोनजों जोंखौ फोरोंनानै दिनै बेसेबां गंसे कलेजनि फोरोंगिरि जानो हानाय मासियाव लाबोदों बेनि थाखाय बिथांमोनखौबो आं साबायखर होयो आरो थुनलाइया जाहैबाय मानसि जिउनि बा सुबुं जिउनि समाजनि मोनसे आयदा आंनि नोजोराव जोंनि समाजाव जाखिनि जाथाय बा जाखिनि जोंहा बुंनो गोनां दं बेफोर बाथ्राखौनो आं थुनलाइनि गेजेरजों बुंलांनो नाजादों मानो होनबा थुनलाइनि गेजेरजों बुङाब्ला जोंनि बुंनांगौ गाराङा रावनिबो सिगाङाव बा सेराव सहैनाय नङा बेखायनो आं खावलायो जोंनि नैबे मुलुगसोलोंसालिया मोनसे थुनलाइनि फोथार गोबां बेहाय थुनलाइगिरि सार मेडाम फरायसाफोर दं बिथांमोना इयुनाव आरोबाव जाहाथे लिरनायाव आरो थुनलाइ सिबिनायाव दावगाबोयो आं बेखौनो आसा फारियो
गिबियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' थुनलाइयारि गौथुम बिथांमोननिसिम आं साबायखर बावो लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सार मेडाम बयनिसिमबो गिबियावनो साबायखर बावो मानो होनना बुङोब्ला 16 नभेम्बर 10 नभेम्बरनि जा बर' थुनलाइ सान बेवहाय आगोलावबो जों इउनिभारसिटियाव गोबां बेबायदि 16 नभेम्बरनि प्रग्रामफोर खुंबोदों बा बाहागो लाबोदों नाथाय गोबां बोसोर गेपनि उनाव दा बेवहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जा नुजाफैबाय बेवहाय माने स्टुडेन्टसफोरनि माखासे बादायनाय हाबाफारि आरियाव बाहागो लानाय बेफोरखौ नुनो मोनदों थ' बिथांमोना बेवहाय आंखौ सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि महरै जा बरायनो लाबोबाय बा लेंनानै लाबोबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि बे इउनिभारसिटिनि जा निखि थासारि बा माबायदि जादों जोंनि इउनिभारसिटिनि थासारिफ्रा दा स्टुडेन्टफोरनि बेखौ आं नुनानै माने जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला प्रग्रामफोरखौ आगोलाव जेब्ला जोङो प्रग्राम आरि खुङो माखासे माने लाइक स्टुडेन्टसफ्रा माने जोंफोर बाहेरायाव थायो सोरबाया माने प्रग्रामफ्राव बाहागो लायालासे जास्ट माने लामा सामायाव गिदिंलाबायनाय आरिनाय खिन्थु दा नुनो मोनदों कि माखासे बेवहाय फरायसालिमाफोरनि स्टुडेन्टसफोरबो दङ जायनिखि मोजाङैनो बेवहाय माने दिदोमै थानानै जोंनि बे हाबाफारिखौ खोनासंदों बाहागो लादों बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों 10 नभेम्बर जारिमिनारि बर' थुनलाइ सान बे गोथार साननि लोब्बायै जिहेतु बाबेनलांब्लाबो दिनै थुनलाइनि सायावनो नोंथांनाव बे सोंथिखौ आङो सोंनो सानो जे बर' थुनलाइखौ आथिखालाव बेसेबां जौगादों होननानै सानो नोंथाङा सासे साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि बर' थुनलाइखौ बेसेबां जौगादों होननानै बुंनो थाङोब्ला गोबाङानो बुंनो हागौखि जोंनि बर' थुनलाइया माने एसे माने बारा जौगायाखै होननानै गोबाङा बुंनो हागौ नाथाय आंनि नोजोराव जोंनि बर' थुनलाइया माने गोबां जौगाबाय मानो होनना बुङोब्ला दा साहित्य एकाडेमि बायदि बान्था जायखौनिखि जोङो मोनसे नेसनेल लेभेलनि एवार्ड होननानै मोनथियो बेखौ मोनफ्रोम रावनि थाखायनो होनाय जायो थ' माने बे साहित्य एकाडेमि बायदि बान्थानि थाखाय गोदोफोर जोंनिया बिजाब लिरगिरि बिथांमोननि आंखालमोन लाइमोनानो होन बा जोंनिख्रुइ सिनियर सार मेडाम बिथांमोनानो होन थ' दायो माने जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो बा जोंनि सार मेडाममोननि खोथाखौथ' आं बुंला मानो होनबा बिथांमोन गोबां लिरगिरि दङ जोंनि गेजेराव सार मेडाममोन थ' लाइमोन लिरगिरिफोराबो माने गोबां ओंखारबाय जोंनि गेजेराव सुंद' सल' जा खन्थाइ जा रायथाइ जा सल'मा लिरगिरिबो दा माने समाव गोबां ओंखारबाय बेनिखायनो आं बुंनो सानगोनदि जोंनि बर' थुनलाइनि गेजेराव माने जिहेतु माने गोबां लिरगिरिफोर ओंखारबाय आरो बेनि गेजेरजों गोबां बिजाबफोरबो साफायबाय थ' आंनि नोजोराव माने बर' थुनलाइया जेसेबां नांगौ बेसेबांनो हायाखैबाबो एटलिस्ट माने जौगानायनि जांख्लायाव दा फैबाय जौगानायनि जांख्लानि गोनां बाथ्राखौ नोंथाङा बुंथिदों खिन्थु गुबुन फारसेथिं नुनो मोनगासिनो दं जे बानाननि जेंना दिनैसिम गोबांथार साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हाबाय दिनै नोंथांनि सारियावनो गुबुन सासे साहित्य एकाडेमि बान्था मोननानै दं दिनै बानाननि जेंनाखौ दिनै जों मानो सुस्रांनो हायाखै थारैनो गुबै जाहोन नामा एक्सुलि जोंनि बर' रावाव माने बानाननि जेंना होननानै बुङोब्ला बेनि मेन जानाखि प्रब्लेम बेखौ आं बेखौनो सानोदि माने जोंनिया बर'आव खुब माने बर' भाषाखौ माने फरायग्रा लिरग्रा प्लास जोंनिया एक्सपार्टनि खुब खम बेनि थाखायनो जेनेबा जों माने माबा मोनसे आयदाखौ जोङो जेब्ला गोसो होनानै सोलोंनो नागिरो रावनि गेजेरजों थ' माने जोंनिया जिहेतु एक्सपार्टफ्रा बिनि बुंनाया बेलेग जायो खायफानिया बिनि बुंनाया बेलेग जायो थ' बेवहाय माने सम सम जोंनि बुंथिफ्रा गोरोबलाया बेनि थाखायनो खायसे माने बानानफ्रा खायसेनि बादिबा लाइक गोलावि गुसुङि बेफोरावहाय बा बेफोरावहाय गोबां माने सोरबाया इय'खौ बाहायो सोरबाया गुसुङिखौ बाहायो ओमफ्राय जों सानोखि माने ग्रामाटिकेलखौ बांसिन नायबाय थायोब्ला जों माने लेंगुवेजखौ बारा गोजौसिम लांनो हानाय नङा खोमा साननानै जों माने जिहेतु जों गावसोरखौनो माने एसे डेभलपिं होननानै सानो नालाय भाषाखौ लानानै थ' बेनिखायनो आं सानोखि माने जों जेब्लानोखि फिसा फिसा गोरोन्थिफोरखौ नायबाय थागोन होनब्लानिया माने जोङो हयथ' गोजौआव थांनायाव एसे आगानसे फावसायनो हागौ बेफोरबायदि साननाय निस्सय गिनाय दङ जोंनि सार मेडाममोन बा जोंनि गेजेरावबो बे मोनसेया गिनाय दङ बेनिखायनो हयथ' बानानफोरनि जानाखि जेंना बेफोरखौ माने एसे माने नोजोराव गोग्लैदोंबाबो बेखौ खुब खम नोजोर होनाय जादों बिदि होननानै आं सानो बेनि थाखायनो बेफोर जेंनाया माने दङ होननानै सानो आरो दा बे होबथानाय बायदि साननायाव मा राहा लानो गोनां होननानै बान्था मोनगिरि हिसाबै मा बुंगोन बेखौ एक्सुवेलि आङो सानोखि दाथ' बर' थुनलाइ आफादा बेखौबो मोनसे दायथ' लाबाय नायबायखि माखासे माने एक्सपार्टसफोर लिंनानै जथुम खुंनाय जायो बेवहाय माने माबे बानानफोरखौ जों फिक्स खालामगोन माखौ बाहायगोन बेखौ माने अफिसियेलि फिक्स खालामनानै लानाय जायो बेनिखायनो बिथांमोना जा अफिसियेल टार्म्सफोरखौ फिक्स खालामगोन सावरायनायनि गेजेरजों बेखौ गांसे बुक महरै फोसावनानै बे बुकखौनो जों जुदि बयबो फल' खालामोब्ला बानाननि जेंनाया जोबगोन होननानै आं सानो थेंक इउ
बानननि जेंनायाथ' जों जिथु दा लिरनाय महराव नुदों माने जोंनि बे दैखंखुलानि माने बानन खान्थिया जों एक्सुअलि जोंनि जिथु ग्रामाराव माने बानन खान्थि दं जों बेखौ बांसिन जों माने फल' खालामदों किन्तु खायफा खायफा ओनसोलाव जोङो नुदों बिनि एसे एनै माने उल्थाखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि सबसानिख्रुइ माने बयनिख्रुइबो दुखुनांथाव बुंनांगौ बाथ्राया जाहैदों मा ससियेल मिडियाफोराव जों दा बर' रावखौ जाबादि बाननजों लिरो बिसेस करि माने रमान स्क्रिप्टजों जों जा बानन लिरो बे बाननफोरा नाथाय जोंनि बर' रावखौ इन फिउचार दानि जेनेरेसनाव जों नुनो मोनबाय माने माखौबा सर्ट फर्माव लिरो माखौबा गोजोन JWN गोजोन जानांगौ बेखौ माने बोरैबा माबाजों लिरो खाम बानना जानांगौ KHAM खाम जानांगौ किन्तु KAM काम जों बेखौ जोंनियाव जोंहाय जों जिहेतु के उच्चारण खालामनो हायो बिथिंनि माने दानि जोलैनि गथ'फोरा के उच्चारण बानायनो तान मोनो ओंखायनो केखौ ख उच्चारण बानायो KAM खाम जालायबाय बिसोरना ओरैबादि दा बेफोर जेंनाखौ होबथानो थाखाय मा राहा लानाया मोजां बेखौथ' जों आं सासे बेक्ति हिसाबै मा बुंनो जोंहा गोबां अनुष्ठान दं गोबां जोंनि गौथुम दङ बर' थुनलाइ आफाद दं बर' फरायसा आफाद दं बर' आइजो अनसाय आफाद दं बेबादिनो जोंहा गावबा गाव ओनसोलावबो गोबां आफादफोर दं जों बेखौ सिरियासलि लानांगौ जोंनि रावा बबे लामाजों थांगासिनो दङ बानन खान्थिनि थाखायनो जों बबे बिथिङाव जोंनि रावखौ लांगासिनो दं बेखौ जों दिनै उपलब्धि खालामनाया गाहाम बेखौ दानो जुदि जों सुस्रांना लानो हायाब्ला उननि जेनेरेसन माखासेया जोबोद मोनसे माने जेंनायाव गोलैगोन आरो जोंनि गेजेराव बर' मिडियामजों फरायनाय गथ'फोरनि बाथ्राखौ आं बुंनो थाङा किन्तु गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय निस्सय गथ'फोर दङ इंराजि मिडियाम दं हिन्दी मिडियामाव दं अन्यान्य असमिया मिडियामाव दं बिसोरथ' आरो बर' बानान खान्थिखौ सोलोङाखै बेखायनो दानि ससियेल मिडियायाव जिब्लाक ओंखारदों बेखौनो थार होननानै लागोन मोनसे समाव होमब्ला जोंनि रावा बेथिंबो गोबां जेंनायाव गोग्लैगोन होननानै आं सानो जोबोद गोजोननाय बाथ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' थुनलाइयारि गौथुमनि दिनैनि बे 19थि जे सान मा होनो बे नभेम्बर दाननि बे 19 सानाव बिथांमोना बेहाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जादों 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जि 73थि गायसननाय सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोननि बेहाय रुफाथि सान फालिथाय आरो बे रुफाथि सान फालिथायनि गेवलां मेलाव आंखौ आलासि महरै लेंहरदों आं गोजोननाय मोनदों बिथांमोननि बायदि बायदि हाबाफारिखौ आं एसे नुफैदों दिनै फैनानै खुब डिसिप्लिनै मोजाङै बिथांमोना लानाय हाबाफारि मथैनो बेखौ मावफुंदों मोजां मोनदों आरो आं दिनै बेहाय आलासि महरै लेंहरजानायनि जाहोनानो जाबाय जोंनि दैखंखुलानि माखासे गोजाम थुनलाइयारि जारिमिन आरो हारिमुनि जारिमिन धोरोम समाजनि जारिमिननि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो बिथांमोना खावलायदों आरो बेखौनो दिनै बिथांमोननि गेजेराव फैनानै आं बुंफैनो मोननायाव गमामायै जोबोद गोजोननाय मोनदों गवालपारा जिल्ला दैखंखुला होनो जोङो दैखंखुला बुरलुंबुथुर दैमानि खोला फारसेनि बिखुं बेखौनो दिखुंखुला होननानै बुङो आरो बे दिखुंखुलायाव बर' थुनलाइनि जारिमिना बुंनो थाङोबा बेहायनो गिबिसिन बर'नि जिथु गिबि माने बर' रावजों लिरजेननाय बिजाब बर'नि फिसा आयेन बिजाब बे बिजाबखौ हाब्राखात बर' सनमिलनिया सेबखांनानै दिहुनदोंमोन 1915 मायथाइयाव आरो बेनो दिनैसिम बर'फोरनि मा होनो बर' रावजों लिरनाय बिजाब माने नागिरना दिहुनना मोननाय एबा संदाननानै मोननाय बेनो गिबिसिन बिजाब आरो बे बिजाबाव बे गांसे जोंनि हाब्राखात बर' सनमिलनिनि सोरजिनाय मोनसे गिबिसिन बिजाब जेराव जोंनि दैखंखुलानि सुबुंफ्रा गुलाय गुजाय जानानै थानाय बर' हारिनि जा सेरखाय बेरखाय जानानै थानाय बेखौ मोनसे सोद्रोम समाज दानो थाखाय माखासे आयेन खान्थिनि गेजेरजों समाजखौ बोनथुमनानै
मोनसे सोद्रोम समाज दानो थाखाय बेहाय माखासे आयेननि बाथ्रा लिरनाय दङ। बेहाय गोग्लैसोना थानाय बर' हारिखौ सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय माखासे थुलुंगा होनानै लिरनाय दफाफोर बेहाय दङ, जेरावनोखि बेयाव मोनसे रांनि थुबिल रायजोनि मददजों बानायनानै सोरबाफोर गथ'आ जुदि गामिनि स्कुलखौ पास जानानै गोजानाव फरायनो थांनो राहा गैया, न'खरा हावरिया, बेबादि फरायसाफोरखौबो बे थुबिलनि रांजोंनो फरायहोनायनि बाथ्रा बेहाय लिरनाय दङ। बेनि लोगोसे सोरबाफोर जुदि बिजाब लिरोबा साफायनो हायाखै, नाथाय बे थुबिलनि रांजों बेखौ साफायनानै जोङो थुलुंगा होनो हायोबा जोंनि गेजेराव गोबां बर'जों लिरनाय थुनलाइ सोरजिजागोन होननानै बे बिजाबाव लिरनाय दं। गोनां बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंनो सानदों जे नोंथाङा सासे थुनलाइगिरि हिसाबै बे बाथ्राखौ जोबोरैनो मिथिखागौ जे क'क्राझार आरो गवालपारा जायखौ बाथ्रा रायज्लायनाय प्रनाउन्सियेसना आलादा गुबुन जायो आरो लिरनायावबो दायो गुबुन थांगासिनो दङ, मा बुंनो सानो? बेयावहाय बुंनांगौआ ओरैबादि जे दानि जोंनि जिथु लिरनायनि स्टेन्डार्ड लेंगुवेज, बे स्टेन्डार्ड लेंगुवेजआ जाबाय क'क्राझार अर्थात जोंनि उत्तरपारनि भाषाखौ लानानै, बिसेस करि क'क्राझार जिल्लानि बर' रावखौ लानानै जों स्टेन्डार्ड राव हिसाबै बेखौ लिरदों। दा जोंनि दैखुंखुलानि जिखिनि बर' राव, बे बर' रावा आलदा मोनसे बानन खान्थिजों लिरनाय गोदोनिफ्रायनो दङ। बेनि प्रनाउन्सियेसनाबो आलादा। अबयसे जों बे बाथ्राखौ बुंनो हायो जे जोंनि गिबिसिन सोरजिजानाय जेब्ला बिजाबफोर जेरै बिबार लाइसिनि लिरनायनि बानन खान्थियाबो दानि जिथु जोंनि बर'नि बानन खान्थि बे नङामोन। गोदो जों जेरैबादि दासिमबो गुसुं उ महरखौ जों बांद्राय बाहायो, जेरै गुसुं उ महर आरो गुसुं उ महर, बेखौ बेबादि बानन खान्थिनिनो गोदोनि बिजाबफोरा लिरजानाय जों नुनो मोन्दों। हाथरखि हालायावबो जों बेखौनो नुनो मोन्दों, 1942नि जिथु हाथरखि हाला। ओमफ्राय मानाव गेदेमा बिथां रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्मनि 1923आव सेबखांजानाय जि खन्थाइ मेथाइ बिजाब, बे खन्थाइ मेथाइ बिजाबनि सोदोबफोरावबो जों बेफोर बानन खान्थिखौनो नुनो मोन्दों। थारैनो नोंथांनि बुंनाय बायदिब्ला दायो बबेया सैथो जाखो, बबेया असैथो जाखो? सैथोनि बाथ्रा गैया। बे बर'नि गेजेरावल' नङा, मोनफ्रोम जौगानाय राव थुनलाइनि रावा बे मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज मोनसे लाखानांगौ। जेरै जोंनि असमिया रावनि स्टेन्डार्ड लेंगुवेजआ जोंनि आपार आसामनि रावखौ लानाय जादों, बिसेस करि शिबसागर जिल्लानि रावखौ लानाय जादों, आरो बाखिया गावबा गाव जिल्ला ओनसोलनि डाइलेक्ट महरै बियो बेफोर बेखौ बिसोरनि अभिधानफोराव, बिसोरनि डिक्सनारिफोराव बेफोर सोदोबखौ लाफादेरनानै बिथांमोननि जिथु सोदोब बिहुं, बे बिहुंखौ फाबांनानै मोनसे धनि राव हिसाबै बानायना लायो। जोंनि बर'आवबो बे खुनु प्रब्लेम गैया। जोङो स्टेन्डार्ड लेंगुवेज हिसाबै जों दिनै क'क्राझार एलेकानि रावखौ जों आजावदों, बेहाय बुंनांगौ गैया। नाथाय बेबो साननाय दङ जे क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि आन्डारनि सिङाव थानाय जिखिनि बर'फोर, दिनै खायफाया बुंनो सानदों बेयो गवालपारिया राव होननानै बुंदों। ओमफ्राय जोंनि दैखुंखुलानि जिथु राव, बे रावखौ माग्रा राव होननानै बुंनो लादों। थिग बेबादिनो जोंनि बेखौ ओजों सानजानि बर'फोरनि रावखौ सानजारि राव होननानै बुंनो लादों। बेहाय बुंनांगौनि जेबो बाथ्रा फैया। नाथाय जोंहा गोबां बेबादि